मानसिफोराबो ओरैबायदि दोङो गाज्रि खामानि मावबाबो रायखोमा जायो मोजां खामानि मावबाबो रायखोमा जायो मा मावनानै जागोन मानसिया हा खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय कनजिता बर'खौ गासिबो सिनायखायो जानांगौ नंगौ दिनैनि दिनाव आंबो सिनाय मोनो आरो मिउजिक भिडिअ समखौ नायनानै मोजां मोनबाय दा नैबे आपडेटआ जाहैबाय एसे आलदा लोगोफोर आङो बुंनो थांनाया जाहैबाय कनजिता बर'नि मोननैसो मानसिफोरा शेयार खालामगासिनो एसे गाज्रि लिरना पस्टखौ शेयार खालामदों दा कनजिता बर' सिस्टारा नै भिडिअखौ मोजां नायनानै ला खोनासंनानै ला नङाबा नोंथाङा गोबां फासायजानोबो हागौ एबा गाब्र' जानोबो हागौ दा नोंथां मा खामानिखौ मावदो मावाखै सैथो नंखाय आंथ' बुंनांगौ खोथा गैया रियेल लाइफआव नोंथाङा मा खालामनानै माबा खालामगासिनो बेखौथ' पार्सनेल खोथाखौ जों रावबो बुंनो थाङा नंगौ कनजिता सिस्टारा मोजां नायनानै ला आरो नों पस्टफोरखौ नुबायना नुवाखै दा आंनि भिडिअनि गेजेराव नुनो मोनगोन देखायना होनोसै नोंथांखौ सोरबा फासायदोंबो जानो हागौ सोरनिबा लाइफआव मानसिया लाइफखौ न'खरखौ धंख' खालामनो थाखाय 1 मिनिटबो नाङा नंगौ दा आंनि भिडिअ लाबोनाया बेनो लोगोफोर मोननै आपडेट लानानै फैदों दा मोनसे आपडेटआ जाहैबाय फैलाना मोसानाय सासे सिस्टारा नंगौ ओरैबायदि साननैसो सिगाङाव जोंहा सासे माबाया एक्टरा एबा जन गारजि बिथाङा फैलाना मोसानायफोरखौ दमन खालामदोंमोन होबथानानै दा फिन खेब आरोबाव ओंखारलायबाय फैलाना मोसानाय मा देखायनो सानखो उन्दै गिदिरखौ मा फोरोंनो सानखो बेफोरबायदि देखायनो जोंनि उन्दै लाइमोन सिख्लाफोरा गोबां माबानो हमदों नंगौ सोरबा फेसबुकआव थाइसे थाइनै आर्निं खालामो दा बेनि थाखायनो फैलानानै मोसानो नांबाय नामा मानि थाखाय मोजां मोनसे खामानि मावनानै देखाय मोजां मोनसे लाइफआव साक्सेस जानानै देखाय अब्लाना बेफोरखौ मान सन्माना बिमायाबो मोनगोन नोंबो मोनगोन बेफोरबायदि मोनसे दा बिमा बिफाखौथ' मान सन्मान होनो रोंखाला आरो गावनि मान सन्मानखौबो लाखिनो रोंला एक्सुवेलि आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे भिडिअ'आ कनजिता बर'निल' नङा दा कनजिता बर'आबो मोजाङै नायना लाबानो जाबाय नोंथांखौ सोरबा फासायनोबो हागौ नोंथांनि गाज्रि पस्टखौ नोंथाङा नायना लाबानो जाबाय आङो स्क्रिनाव होगासिनो दा बे सिख्लाया जि बेफोरबायदि माबादों फैलानानै मोसादों बेखौ जोंहा रायजोफोराबो गोरोन्थि दङ जोंनि पाब्लिक नायग्राफोरा गोरोन्थि दङ बेफोरबायदि मानसिखौसो सापर्ट होलांगासिनो मानसिफोरा दिनै सोर सासेया मोजां खामानि मावदों गावनि गोसोखौ हमथाना बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनानै खामानि मावदों बेफोरखौ मानो सापर्ट खालामनो हायाखै दिनैनि दिनाव नङा सिगांनिफ्रायनो जाय मानसिया भाइराल जादों दख'ना फैखांदों बेफोरखौ फांसनाव प्रग्रामाव लिंनानै आरनायजों मान बावनानै बिसोरखौ फेमास खालामदों मानि थाखाय बेफोरबायदि खालामनायासो दिनैनि दिनाव फेमास जायो नामा मानो गोबां मानसिया बेनि थाखायनो जानांगौ बेफोर उन्दै लाइमोना बेफोरनि थाखाय सोलोंदों नंगौ बियो भाइराल जादों गाबोन फेमास जादों प्रग्रामाव मान मोनदों बेनिखायनो जानांगौ जोंनि लाइमोनफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावबोगासिनो रायजो राजानिबो दख दोङो नायग्राफोरनि दख दोङो बियो बेफोरबायदि मानसिखौ सापर्टखौनो खालामनो नाङा अब्लाना मा जागोन बिसोरो मोजां लामाथि थांनो हमगोन नंगौ आं बेफोरबायदि देखायनानै सापर्ट मोनाखै आं मोजां मोनसे मावनानै देखायगोन बैफोरबायदि मोनसे गावनो साननाय फैगोन बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बुंदो बैफोरबायदि दख'ना फैलाना मोसानाय बा गामसा फैलाना मोसानाय बेफोरखौ सापर्ट होनो नाङा अब्लानो बियो मोजां लामाथि फैगोन रायनानैथ' जों बुजायनो हाया बुनानै बुजायनो हाया बेनिखायनो रायजो राजाफोरानो नायग्रा पाब्लिकफोरानो बेखौ खालामनो रोंनांगोन जे बेखौ सापर्ट होनो नाङा अब्लानो बियो मोजां लामाथि साननाय फैगोन मोनसे दा बेफोरबायदिखौसो सापर्ट होयोब्ला जोङो गोरों गोरा मोजां खामानि मोनसे मावनाय बैफोर बहा सापर्ट मोनो बेफोरथ' सापर्ट मोना ना प्रग्रामाव मान मोनदों ना गिदिर गोलाव जानानै बिसोरो सासे फेमास जानो हादों दिनै सोरबा भाइराल जादों बेखौ फांसनाव लिंदों प्रग्रामाव लिंदों सोरनिबा नाम लानाथ' बुङा आङो सोरखौ लिंदों सोरखौ मादों नांगौ गोबां दोङो नाथाय बुंजोबथारला दा बेनोसै जोबनायाव कनजिता सिस्टारा गाज्रि मोननाङा नैबे भिडिअ जास्ट नोंनि थाखाय नोंथांखौ सोरबा फासायनो हागौ गाज्रि खामानि माने नोंथाङाबो एसे फेमास जाबोदों नालाय भिडिअ बानायनाय संखौ नुनानै सोरबा फासायदोंबो जानो हागौ नोंथाङा मोजां नायनानै ला नै स्क्रिनाव आं खेबसे होबावनाय जाबाय नोंथांखौ बेफोरबायदि लिरना होदों आरोना दा नोंथां पाब्लिक मोनाबो बियो गाज्रि खामानि मावदों मादों आंथ' बुंनांगौ खोथा गैया सोरनिबा एगेन्स्ट जानाबो खामानि मावनो गोसो गैया रावजोंबो एगेन्स्ट जानाबो थानो गोसो गैया आरोना दा बेखौनो बुङो सिस्टार कनजिता नोंथाङा एसे माबा थाबानो जाबाय नोंथांखौ सोरबा फासायनानै जानांगौ नोंथांनि न'खरखौ
गारलाय गुजाय धंख' खालामनो हमनो बागौ आरो आं मानसिफोराबो ओरैबायदि दोङो गाज्रि खामानि मावबाबो रायखोमा जायो मोजां खामानि मावबाबो रायखोमा जायो मा मावनानै जागोन मानसिया हा मा जाबावगोन बेबो जोबनोनो थांला आरोना बर' समाजाव नांलाय खमलाया दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय